Pantai Michael yes borong nang sar dosa nama makanya yang soal kita nama masuk ke mana kau bukan खबर कहाँ दिनी मालायका अक्टमा थुमनाय रक दाखुग्राव गय थाइसे थाइनै सालायगोन कौनके जों बोसोरब्रोन बैसाग चैत्र लास बायमोन दिना जों बाबा गुरियाना जमायता हदा तैयै जाय 36 बोसोर दाबक ओके जत्त हासागानि मताय गोबां दङ हफानो जमायता हदानि ओंगै हिंखे उमुताय कतर बाबा गुरियानि जत्तनि साय कतर जत्तनि साय काप्लाय हनै चंगुइनाव जमायता हदा तैयै ओंखे बेलायखे सामन कतर जै गरिया फुजाफोर हमके जों आगे हाय आसक जारै माइया आगे के गभर्नमेन्ट प्रशासन आसक दाय दाबि मालाय थाया ताबोके जतैफान सरकार फायथों CPIM फायबो कांग्रेस फायबो ता BJP फायबो नजर मारो खाकिसा जमायता हदारुनि अमताय बेलायखे लोक कुथनो हजार कुथनो ओंखाय बेलायखे दरकार नामा दिनै थांनाय बोसोराव बनि सिगां बोसोराव भाखेनो प्रशासन संबाय आसक लायो दा दिनै वैसा आसक मानिया बिसकांगो ते 2 बार 3 बार आसक नायखौ ब्लक बिदुराव DM राव गैतिबो आसक नायखौ दिनै खेचिनि TTA ATC नि CEM अक्रा साब आं जे सुखसाक सुबागनो ओंखाय स्पट थाङै जे मताय तम जागागो तमा बु नस्त तमा हायां दं नबु नायलायगोन नै CM साजाखा गा आं बेलाय खातम खाजानि बिसिंति गेता MLA बायबो मालाय फैखा अर MP नगरनि MLA बायबो MBC बायबो मालाय फैखा बेलाय खानिबो खातम थकजाक बर गबु गसिलायखा आं जे सुंगने अम हायरनाय सालाय जाखा ओंखाय बिसकांगो तैबो आसक लायफिनाय DM संबाय DM सखैमै यखने SDM के बिसिब्रों फैता अम हायके जों आसक लायो आसक